गोजोन फुंबिलि बयनिसिमबो दायो जोङो नै फुंजानि हासबेन्डजों आंजों जि लायनो थांनो नागिरदों आरोना ट्रेनजों दा माब्ला मोनहैगोन माब्ला मोनफैफिनगोन मिथिला दा जायखिजाया जोङो न'निफ्राय ओंखारबोबाय नै दा मोनफैबाय आरोना सुरपेटा स्टेशनाव मोनफैबाय दा थांनोसै नायलांबाय थादो बयबो फैदो ट्रेना दहाय गंसे थांखांबायानो जों दा खैटानि थांगोन 7:30 नोंखौलाय आखिस नाङो आं जाब्बा जुब्बासो सेल्फि बारा मोजां नङा ना इ माबा केमेराखौ हगाराखै नै लोगोफोर दायो जोङो मोनफैबाय आरोना ओंखाम जानानै लाग्रोनोसै फुङावनो फैनाय जादों नालाय जेबो जाबोआखैना बेनिखायनो ओंखामखौनो जाना लाग्रोनोसै आरोना सासेयाथ' हाथारलानो केमेरामेना ओंखाम उखैना थानो हाथारला जाहैबाय ओंखायनो जोङो ओंखामखौनो जाग्रोनो होननानै हटेलाव फैग्रोबाय आरोना मोनफैबाय जोंना ओंखामानो मा दङ दालि ओमफ्राय नै माबा जानाय नायबासो मिथिसिगोन थाइबें नामा इयो ओमफ्राय थिंजा नै माबा दिंखियाजों मटर ना बुदबा ओमफ्राय पटल भेन्डि फ्राय थाइबें सालाद जानांसिगोन दानिया जोंनि बेदरा आंनियाव फैबाय हायदो गोलैगोन आरो मोजाङैहाय मोनजागागोन फार्स्ट गोलैबा जायो आलु नों आंनिखौ इयावनो दोन नोंनिखौल' ला नोङो आंनिखौ आं लाबायानो इयाव दसे माइसा जादों दालिफोरा दासो जादों दालिया मोजाङानो जादों बेदरालाय मोजाङानो जादों जादों होनबालाय आंबो जानोसै Nanti जादो दे जादो जानाया थालाङो जानाया थालाङो नामा जागोन ना लानोसै होमबा जादो बुरजा दं ना ब्रा बुरजा भिडिअ बनायसो र' এইনো मा खबर बोले मोजां इमाननि बिजों मोजां गले हबनि ঘৰতে আহিব লাগে মনত পৰি থাকে না ফোন নাম্বার আছে না একো ओइ इखो बख'नाय दोननाय नायनि कालारा मासि मोजां इयो नै मोजां मोनदो आं ओइखो साबसिन नुयो नोङा आं ओइखो साबसिन नुयो इखो बख'नाय आं मोजां मोननायखौ बख'नाय आं साबसिन मोननायखौ कालारखौ आं इखो मार मोजां मोनदों नों दासो खिथिनायखो ओमफ्राय नै इखो साबसिन मोनो आं गाननायाव अ इयो गाननायाव मार मोजां गाननो मोजां मोनो आं थारमाने देनाय खोन्थिनाय कालाराबो जि हिटखा जिन्सनि स्कार्टजों जि मोजां नुगोन इखो गानबा दाखालि लांनाया गैला नै लोगोफोर ओंखायनो जोङो जि लानो होननानै फैब्रबबाय दिनै इदि कालारखौ इदि डिजाइनखौ बेलेग बेलेग कालारनि ला ओमफ्राय नै लंपेन्टआ लांनो नागिरनाया इदिया बेयाव दंसं इनिफ्रायनो लांदोंमोन ना दाखालि
इदिखो गोसोम नङा इयो कफि कालार दांनाय नायनांगोन र' ओइ जों दाखालि लांनाया मोजांथारमोन कानिया इखो बख'नांगौमोन इदो खुलसुन खुरा मैला रिसां एकबार मा होनो इयो Argiko. ini goलैगोन लोगोफोर जोंथ' मैया जि लायनो थांदोंमोन नालाय हासबेन्डजों आंजों ओमफ्राय मैया मोनफैनानै भिडिअखौनो लानाय जायासै आरोना ओमफ्राय नै दायो आङो दखानाव थांनो थाखाय ओंखारबाय आरोना ओमफ्राय लोगोसेनो आङो मैया मा जि लाबोनाय जादों बेखौ एसे देखायनो नागिरबाय आरोना नोंथांमोननो नायलांदो नोंथांमोना फार्स्टआवनो बेखौनो देखायग्रोनोसै आङो इदिखौ माने बिराद मोजां मोनदोंनो आरोना सिख्लाफोरा लांनो फैफिनबाय दंबावोमोन ओमफ्राय गैलामोन नालाय नै दा लाबोफिनबाय आरोना नै सेम कालार बेबायदि कालारखौनो बिराद नागिरदोंमोन आरोना नै बेलेग कालारनि मोनगोन आरोना लोगोफोर नै एसे बेलेग आरोना जिया मोजाङानो नै नाम्बाराल बेलेग मडेला एखेयानो ना आं एखेयानो बिदि आरोना गासै कालारखौनो मोनगोन लोगोफोर नै रेड दङ ओमफ्राय नै वाइट ब्लेक आरो मोनसे मडेल दंबायो इयो इयो बेलेग नै लोगोफोर बिदि आरोना नाम्बार गैलाया इयाव जेबो मोजां दांनोबो मोजां गाननोबो मोजां जागोन इबो नै दांनायावनो गम मोनखायोना बिरादनो बिबाय थाफैनायखाय मैया थांनानै लायब्रबनाय जाबाय आरोना बांसिन बेखौनो बिनायखाय इफोरनो आरो दा गासिबो ना बिहरनायफोरा बुरजा लाबोदों सोरबाफोर नांगौबा जोंनि दखानाव मोनगोन आरोना दा जोङो रुपहियाव खुलिहैनोसै नालाय दखानखौ दा रुपहियावनो लोगो मोनगोन आरोना नै गुफुरमोन नै गुफुरबो दङ गासै कालारानो दङ एबार लंपेन्ट ओमफ्राय आरो नै इदि लंपेन्टआबो जोंनाव जोबबायमोन फर्मेला नै आं लाबोफिनदों आरोना बेखौबो नै नै कालारा मोजां ना इया आंथ' मोजां नुयो बेबायदि कालारखौ बादाम कालार ना मा होनो जोबबायमोन बेबायदिया ओमफ्राय लाबोफिनबाय आरो ओमफ्रायो बेफोर गासिबो फर्मेल लंपेन्टआनो गोजा ओमफ्राय नै इयो एसे बेलेग इयो मा होनो बेखौबो लाबोखांबाय खोमाहाय सिगाङाव ओमफ्राय जोबबाय नै बिदि आरोना लोगोफोर ओरै साइडआव ओरै खानाय गोनां नै बेलेग कालारनि लाबोदों बेखौबो नै गांसेल' देखायनाय जाबाय आं लोगोफोर ओमफ्राय नै कुर्तिनि बिराद गुसु मोजां आरोना दा गरमनि थाखाय नै आंहाबो न'आव थानायाव गाननो हागोन नै एसे मोजांखा कालारा बेलेग मोनगोन आरोना लोगोफोर नै उनथिंजायनि ओमफ्राय नै सिगांनि कालारफोरा मोजां ना इयो सिगांनि ओमफ्राय नै इथिंजा उननि फिताबो दंलायलायो ओमफ्राय आरो नै बेबायदियाबो जोबदोंमोन नालाय लाबोफिननाय जादों आं बेबायदिखौबो नै पिंक कालार सोरनो नांगौ होनदोंमोन नै लाबोफिनबाय आं बेबायदिखौबो ओमफ्राय गथ'फोरनि गांनैसो देखायना होनि आङो लोगोफोर गथ'फोरनि नै जि हिटखा नै गथ'फोरनिया जि अनथावथावथार कालाराबो गाननोबो जि हिट जागोन नै गथ'फोरनियाबो गांसे आरो कालार मोनसेयालाय गांसे नायै लाबनाय नालाय अबाव गाज्रि जानो एकदमबारे सेख्रबसो नायनानैसो लाबोखाबावोहाय आङो लोगोफोर जिया मोजां नंगोना नङा कानिया होननानै
ओमफ्राय कालारा बेलेग बेलेग मोनगोन आरोना लोगोफोर नै कालारा पिंक दङ पिंकखौबो गांसे खिथिना होनोसै आं ना पिंक कालारनि नै ओमफ्राय सिम्पोलबो लाबोदो नै बिदि गथ' उन्दैफोरनि आरोना कालारा बेलेग बेलेग मोनगोन बेखौबो नै किउ कालाराव रेड कालारनि बिबार दङ ओमफ्राय बेबो पिंक कालारबो दङ नै बहुत कालारनि दङ नै येल्ल' दङ रेड दङ नै सिम्पोल आरोना न'आव थानायाव गाननाय उन्दै गथ'फोरनिनो उन्दै उन्दै 5-6 बोसोर 7 बोसोरसोआलागै जागोन ना जायाथाय नायफैबानो मिथिगोन आरोना नै इदि सिम्पोल आरोना लाबोदों बेलेग बेलेग कालारनि मोनगोन इखौबो कानिया मोजांखायनो लाबोथारदों आङो बिराद मोजांथार गुसुनो दा गरम बोथोर जिहेतु नै गासै कालारखौनो मोनगोन इखौबो पिंक दङ येल्ल' दङ फेन लाबोनो होबाय गावहा फेनखौबो लाबोआ गोलोमफ्रुजोब्बाय आङो ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बांद्राय गोलावबा नायनोबो बायोना जियाथ' देखायनो गोनां दंबावोमोन बुहुत किन्तु भिडिअआ गोलाव जालांबाय थागोन आं खिथिबाय थाबाथाय ओंखायनो उनावहाय आङो भिडिअ बानायफिनगोन दिनै आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ मोनगोन होनना आसा खालामबाय आङो जोंनाव जेसेखिनि दंमोन आखायाव बेजोंनो जोङो स्टार्ट खालामबाय सुरु खालामबाय आरोना फिसाहायबाबो बिजनेसखौ दा बिनिखायनो नोंथांमोननि अननाय नांगौ सापर्ट नांगौ बयबो अनबानो जाबाय आरोना इउटुबाव जेरैबायदि मोनदों बे बिजनेसावबो जोंखौ बेबायदिनो सापर्ट होलांगोन होननानै आं आसा खालामबाय आरोना लोगोफोर स' बेखिनियानोसै उनावहाय लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर